दिनै जोङो EPP पार्टी हिसाबै दिसिमा समस्थियावल' जोबोद मोजां आरो जोंनि दिनैहाय रायजो राजाफोरा गावनि मेगनजों नुबोदों दिनै 22 बोसोराव 22 बोसोर बिटिसिनि सरकाराव दिनै 17 बोसोर बिपिएफआ सरकार सालायबाय बे 17 बोसोराव रायजो राजाया गावनि मेगनजों नुबोदों जे दिनैसिमाव जोंनि रायजो राजानिसिम गोरिब गुन्द्रा जोंनि गामि लेभेलाव थानाय रायजो राजानिसिम जेरैबायदि डेभेलप जानांगौमोन बिटिसि मोनखांनायनि उनाव बे जायाखै खालि जों बेखौल' नुदों बिपिएफ सरकारनि आमोलाव गावनि लाभालाभनि थाखाय लिडारफोरा गावनि लाभालाभनि थाखाय गावनि सम्पति आरजिनाय बेखौ जों नुनो मोनदों गोबां गामिफोराव दिनैहाय लामा दालाङा जायाखै आरो गोबां गामिफोराव जेरैबायदि जोंनि फरायसाफोरा सोलोंथाइ मोननांगौमोन बेखौ मोननो हायाखै आरो दिनै सरकारनिफ्राय जेसेबांनाखि आसनिफोर फैदों बे आसनिफोरा दिनै जोंनि बर' रायजो राजानिसिम सौहैयाखै दा बेखौ लानानै बिपिएफनिसिम जोंनि बर' रायजो राजाफोरा गोबां दुखु मोननाय दङ दिनैहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जिबायदि स्किमफोर जोंनियाव फैयो गोरिब गुन्द्रानिफ्राय लानानै जोंनि उन्दै उन्दै फरायसाफोरनि थाखाय गोबांथार स्किमफोर फैयो बे स्किमफोरा दिनैसिम जोंनि गामि लेभेलसिम सौहैयाखै बेनिखायनो जोंनि बर' रायजो राजाया बिपिएफखौ A to Z मिथिगौ आरो दिनैसिमाव बिपिएफखौ जेनाखि 17 बोसोर बिथांमोना सरकार सालायबाय बिसिनि आखुखौ रायजो राजाया मिथिबाय आरो दिनैसिमाव जोंनि बर' रायजो राजाया बिपिएफखौ आंगायबाय आरो बिपिएफखौ आरोबाव बजबनानै लाफिनगोन जों बेखौ मालाबाबो आसा खालामाखै दिनै जोंनि बर' रायजो राजाया निस्मा हिसाबै जोंनि बर' रायजो राजायाथ' एकदम बिपिएफखौ ना खारनाय बायदि खारनानै दङ आरोबाव जों नुदों बे थांनाय बिटिआर एकर्डनि उनावहाय इउपिपिएल जिथु सरकार बे इउपिपिएल सरकाराव फैनायनि सिगां बिथांमोना गोबां माने रायजो राजानि सिगाङाव प्रतिश्रुति होदोंमोन बे प्रतिश्रुतिफोरखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै दिनै जों बेखौल' नुदों 4 बोसोराव बिथांमोना दा जोङो बुंनो थाङोबा 4 बोसोराव बिथांमोना जों बुंनाङा जोंनि बर' रायजो राजाया मिथिगौ आरो जोंनि मेगनजों जों नुदों बिथांमोनाबो बे एखे रलखौनो लादों बिथांमोना दिनै जोंनि जेनाखि मोननांगौ स्किमफोर बे स्किमफोरखौ बिथांमोना सोरबा इएमनि पकेटाव दोनदों आरो बिथांमोना दिनै बर' रायजो राजाफोरनो जेरैबायदि स्किमफोर होनांगौमोन आसनिफोर होनांगौमोन बे आसनिफोरा सोरबा चेयारमेननि आखायाव थादों बेबायदि मोनसे दालाल राज बिसिनियाव सोलिदों आरोबाव बिथांमोना दिनैहाय जेनाखि जब साख्रिनि खोथा बे साख्रिनि खोथाया जों माने जों बुंनाङा दिनै ससियेल मिडियायाव बिथांमोना ख्रा नुजागासिनो दङ साख्रिनि बेलायावबो बिथांमोना बिजनेस खालामदों दा बेफोरबायदिनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाफोरा 100% बिथांमोनखौ गाज्रि मोनदों आरो बे 4 बोसोरावनो बिथांमोननि गासैबो पिक्सारफोरा नुजाजोब्बाय जे बिथांमोननि जेनाखि काराप्टेड सरकार बे काराप्टेड सरकारखौ जों बेखौल' आसा खालामदों जोंनि बर' रायजो राजाया माब्लाबाबो गनायनाय नङा दिनै बर' हारिनि अस्तित्व रैखानि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे मोन 18टा बर'नि माहारियारि आफादफोरा इउपिपिएल बिपिएफ आरो एपिपिखौ ज' जानायनि बाथ्रा बुंबाय थादों दा बे बेलायावहाय राजखान्थि हानजा हिसाबै नोंथांमोननि मतामतआ मा जागोन गावबागाव मोनसे राजखान्थि हान्जाया गावबागाव मोनसे उद्देश्य थायो जेरैहाय बिपिएफ राजखान्थि हान्जा होननानै बुङोब्ला बिथांमोना मोनसे गावबागाव आइडिअलजि थायो बिथांमोना गावसिनि आइडिअलजिजों खारगोन आरोबाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बिथांमोनाबो गावबागाव मोनसे आइडिअलजि थायो बिथांमोननि आइडिअलजिजों नियम निथिजों बिथांमोना खारगोन जों बेखौ आसा खालामदों जों एसे बर' हिसाबैथ' जों बेखौनो लुबैयो नाथाय बिथांमोननि जेनाखि केन्डिडेटनि फोसावनाय जों बेखौहाय ससियेल मिडियायाव नुबाय थादों बिपिएफआ दिनैहाय खौसेथिनि खोथा बुंनायाव बिपिएफआ सिगांग्रो बिथांमोना 22टा बेबायदि मोनसे केन्डिडेट लिस्ट फोसावना होबाय दा जों बेखौनो नुदों बिथांमोननि गेजेराव माब्लाबाबो गोरोबनाया फैनाय नङा दा जोङो राजनितिक हान्जा हिसाबै एपिपि राजनितिक हान्जाया जोंना जोबोद गोदान दा गोदानब्लाबो दिनैनि थारिखआव जोंना थांनाय 3 मासनि सिगाङावसो जोंनि एपिपि राजनितिक हान्जाया दाजादों दा दिनैसिमाव बे 3 मासनि गेजेरावनो जोंनि राजनितिक हान्जाखौ ओरैबायदि निस्मा हिसाबैथ' जोङो बुंनाङा दिनैनि बे बाइक रेलिनि पिक्सारा जोंखौ दिन्थियो 100% जोंनि बर' रायजो राजाया जोंनि निस्मा ओनसोलनि बर' रायजो राजाया आरो गुबुन जाथि जनगोष्ठीफोरा जोंनि एपिपि हान्जाखौ बजबनानै लाबाय आरो 100% जोङो देरहागोन होननानै आसा खालामनाय दङ बेसेबांसो भटनि फारागथियाव देरहागोन होननानै आसा खालामदों नोंथांमोना जोङो 6-7 हाजार भटनि फारागथियाव जों देरहागोन होननानै आसा खालामो